जों तिनि फाइजा कायराम पारागो जिनि अकरा बिमनि त्रिपुरा नि मांखो मोनजाखानाय जों बुनो नायलायनाय फाइजाक दाबो जों नंनो बोराय पजिशन फुनुंनाय स्राय स्राय खालायै जों दाबो सिजागा थानाय तिनि नंनो स्राय स्राय खालाय फुनुंनाय वनसक माने तिनि फुनुंय मालिया तानि होना अ जागा थांमालिया तिनि बादार हा जरा आवनाय रा प्रशासन रा फैया नालाय तिनि अ जागा थाइमान याहनै तिनि अ जागा थांमालिया ओ जे प्लटिन बे खबजा अबनो अ लास्ट ओबो ओमो मासखाने जे yang borok tongnai kasane प्लटिन बे खबजा अबरक अबनो कथै तिनि मानजक प्राय 1 मास 2 दिन रो कहा लास्ट न मानबा तिनी गाड़ी बाई से तिनी लास्ट न खुरा तिनी सेम गाड़ी बाई सेम डोडर बाई इनको गाड़ी बाई से तिनी ओ मांका थैना माना तिनी नंगनो स्राय स्राय खालाय फुनुं मादिया तामाने माने जों फैला थेकेबो फैमा दिया बरंनि खुक्ति खनाय फैमानिबा तिनी अ जागा थानानि बागै किसा बादार जाहा तिनी जत बरक थामालिया अ जागा हैने बागै तिनी भिडिअ सोंनो अंसिनाय